गामोननि हियारिंखौ बयबो जोंनि बर' हारिनि गेजेराव आसा खालामदोंमोन। नभेम्बर 20 तारिखखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव रंजाखांगोन बा डियार नाब्ला सारनि हियारिंखौ लानानै नभेम्बर 20 तारिख गामोननि सानखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद गोजोन सफैगोन होननानै आसा खालामदोंमोन। नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे गामोननि हियारिंआ केन्सेल जाबाय। गामोननि तारिखआव फिक्स तारिखखौ खोनानो मोनगोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे बेसेबांबा सम जोंनि बर' हारिनि गेजेराव नेनानै दंमोन डियार नाब्ला सारा नभेम्बर 20 तारिख गामोननि तारिखआव मोजां खबर फैगोन होननानै आसा खालामदोंमोन। नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे गामोननि तारिखआ केन्सेल जाबाय होननानै खोनानो मोनो। गामोन फिक्स तारिखखौ खोनानो मोनगोन होननानै आसा खालामो। जोंनि बर' हारिनि गेजेराव गामोननि तारिखखौ लानानै डियार नाब्ला सारा जोबोद मोजां खबराव जोंनि बर' हारिनि गेजेराव नुजाथिफैगोन होननानै आसा खालामदोंमोन। नाथाय गामोननि हियारिंआ केन्सेलसो जाबाय बा गामोननि तारिखआवसो फिक्स खबरखौ माला जागोन हियारिंआ बिनि तारिखखौ गाबोनसो खोनानो मोनगोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे बर' জাতিত দুটা ভাগ কৰাৰ আসল মূল কিবাটো ইউজি ব্ৰহ্ম আপোনালোকে চিনি নাপায়। खुलुमबाय इउजि ब्रह्ममोनहा दिपेन बर' बिथांमोनहा प्रमद बर'मोनहा ओरैबायदि आखाइ खबबाय जोंथ' लाजिदों। मिथिगौ जे XNDP इउनाइटेड फराम हिसाबै मोनसे संगठन दं आरो बिथांमोनाबो खुब सम्भब बेखौ लानानै मावदों जानो हागौ आरो बिथांमोनहा बेसेबांखिनि मावदों मावा जों बेखौ जों जेबो मिथिया दिनैसिमहालागै। खिन्थु जों जिहेतु स्टार्टिंनिफ्रायनो 2005 निफ्रायनो जों XNDP हिसाबै बा सिजफायाराव थानाय हिसाबै जों गावनो जरित दं। ओंखायनो जेसेबांखिनि जोङो दा XNDP हिसाबै माने जेसेबां जोङो माने इस्टाब्लिश जानांगौमोन बा जोङो ससाइटियाव जेसेबांखिनि जोङो पिसफुल लाइफ इन्जयमेन्ट खालामनांगौ बेखिनियाव जोंहा सम सम माने XNDP-निफ्राय मावनो गोनां खामानिफोर बे इन्स्टिटिउसनफ्रा बा इउनाइटेड फरामा दङमोन। नाथाय बिथांमोनखौ जोङो जेसेबांखिनि मावनांगौ बिदिखौ जों नुयैखाय लास्टलि जोङो दिनै बे XNDP वेलफेयार एसोसिएशनखौ जोङो गठन खालामनानै जों दिनै जेसेबांखिनि थाबोनाय NDP-नि आद्रा थानाय जायफोर इस्युसफोर दं जों बेखौ मावनो थाखायनो जों दिनै बेखौ बिबान लानो गोनां जादों। जोंनि सेंग्राफोरनो स्पेशल रिक्रुटमेन्ट होनांगौमोन। थांनाय 15 तारिखआव दिल्लीयाव बर'लेण्ड महोत्सव खुंनाय जादोंमोन। बेवहाय जोङो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि माखासे बाइकखौ जों नुनो मोनदों, लेक्सारखौ नुनो मोनदों आरो बे लेक्सारखौ खोनानानै जों ओरैबायदि मोनसे आसुरित फिलिंस खालामदों आरोना। ओरैबायदि बुंबाय नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि XNDP-फोरनि थाखाय 1500 कौटि थाखा भारत सरकारा हरदों होननानै। दा बेखौनो जों दिनै आसुरित जादों। बे 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै जोंनि BTC-नि CM प्रमद बर' बिथांजों लोगोसे नैबे BTR सालायगिरि दैदेनगिरि बिथांमोन इउजि ब्रह्म, रोनगोरा नार्जारि, गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी बिथांमोना बे फैसाखौ लाबोना बहा दोनखुमा फैखो? जोंनि कुइसना बे बिथाङा दिनै नरेन्द्र मदि बायदि सासे भारतनि प्राइम मिनिस्टाराथ' नंखाय खोथा बुङा, फैसाखौथ' हरमारदों। खिन्थु बिथांमोनहा गावसोरखौनो ओरैबायदि बुंनानै लाबाय प्राइम मिनिस्टार बिथांनि सिगाङावहाय XNDP-फ्रालायनो माने गासिबो फैसाखौ मोनजोब्बाय, 4000-नि बारा मानसिया फैसा मोनबाय होननानै बुंदों। खिन्थु बे फैसाखौबो ओरैबायदि होदों, नंगौ माखासेया मोनदों खिन्थु बियो लन हिसाबै मोनदों आरो माखासेया मोनाखै आरो बेखौ गभर्नमेन्टनो बा बेंकनो बै जाय मोनगिरि बिथांमोनहा होफिननांगौ आरो।